गु थाखोनि गासै बर' बिजोंनि फरायसाफोरखौ दिनैनि नैथि भिडिअ बरायबाय। बेनि गिबि भिडिअ आं नोंसोरनो फोरोंदोंमोन कोअर्डिनेट जिअमेट्रि थामहिनबा थावनि बेसेन बुमसेनि गिबि जागायजेननायखौ नोंसोरनो फोरोंदोंमोन। जे आङो थांनाय गिबि भिडिअ मा फोरोंदोंमोन आं खनसे नोंसोरनो बुंफिननो नागिरदों। थांनाय गिबि भिडिअ आं नोंसोरनो फोरोंदोंमोन जे कार्टेशियन बिखान्थियाव थानाय मोननै गाहाय बिथ'नि बागै सावरायदोंमोन। गिबि नाम्बार 1आ जाहैबाय एक्स बिथ', नैथिया जाबाय वाइ बिथ' आरो एक्स बिथ' आरो वाइ बिथ' मोननै लोगो नांनाय थावनिखौ होननानै बुङोमोन जोङो गुदि बिन्दो होननानै बुङोमोन। आरो बेजों लोगोसे जोङो मोनब्रै रोखोमनि जखायसेनि बागै जों सावरायदोंमोन। जे सेथि जखायसे, नैथि जखायसे, थामथि आरो ब्रैथि जखायसे। सेथि जखायसेयाव प्लास प्लास जायोमोन, नैथि जखायसेयाव जोंनिया माइनास प्लास जायोमोन, थामथि जखायसेयाव जोंनिया माइनास माइनास जायोमोन, ब्रैथि जखायसेयाव जोंनिया प्लास आरो माइनास जायोमोन। तो फरायसाफोरा बेखौ जुदि गोसोआव थाबायब्ला जोङो बेनि उननि मोनसे सोंथि आयदा जों बेवहाय थांनो नागिरगोन। फरायसाफोरा जुदि बे खोथाफोरखौ जुदि बावगारलांबाय बा बेनि गिबि भिडिअखौ नायनानै लाग्रो, बेनि उनावहाय नैबे नैथि भिडिअखौ नायोब्लासो नोंसोरो बुजि मोनगोन। अब्ला फैदो जोङो दिनै मा खालामगोन, जों सोंथि नाम्बार 3.2खौ दिनै जों सावरायगोन। अब्ला फैदो जों जागायदिनि। तो फरायसाफोर जे सोंथि 3.2आव थानाय सोंथिनि फिननायखौ आं दिनै नोंसोरनो होगोन। तो सोंथि 3.2आव गिबि कुइसन नाम्बार 1 दं, गाहायनि मोनफ्रोमबो सोंनायनि फिन लिरनो खोन्थादो। गुसुं गुसुं फिननाय। से नाम्बार दङ कार्टेशियन समानथालायाव जायखिजाया बिन्दोनि थावनिखौ दिहुननो एबा थि खालामनो बोनाय हास्रें आरो थोंगोर हांखोफोरनि मुङा मा? तो बेयाव थांनाय गिबि भिडिअआव जा फोरोंदोंमोन बेनि कुइसनखौ बेवहाय सोंनाय जादों। बेवहाय सोंनाय जादों जे कार्टेशियन समानथालायाव जिथु हासायारि मोनसे हांखो दंमोन, बे हांखोनि मुंखौ बेवहाय सोंनाय जादों। बे हांखोनि मुङा मा जायो निस्सय फरायसाफोरा मोनथिखागोन, मानो होनबा बेनि आगोलनि भिडिअ नोंसोरनो आं फोरमायखाबाय। बेनि फिननाया जायो जोंनिया मा एक्स बिथ' होननानै बुङो, जों एक्स एक्सिस होननानै बुङो। जाय हासायारि माने हाजों बेबायदि स्रें स्रेङै थानायखौ जों हासायारि होननानै बुङो। बेनि उनाव बेवहाय सोंथि दं जे थोंगोर हांखोखौ मा बुङो? बेबायदि थायोब्ला जों बेखौ थोंगोर होननानै बुङो। जेब्ला बेबायदि थोंगोर थायो बेखौ जों थोंगोर हांखो होननानै बुङो। अब्ला बै थोंगोर हांखोखौ मा होननानै बुङो? जों होननानै बुङो बेखौ वाइ बिथ' होननानै बुङो जों, बा वाइ एक्सिस होननानै बुङो। अब्ला से नाम्बारनि फिननाया बेबायदिमोन। दानिया फैदो नै नाम्बाराव मा सोंदों? बे मोननै हांखोफोरखौ सोमजिनाय समानथालानि मोनफ्रोमबो बाहागोनि मुङा मा? कुइसनखौ खनसे फरायबाय। बे मोननै हांखोफोरजों माने एक्स बिथ' आरो वाइ बिथ' मोननै हांखोजों जिथु सोमजिनाय जिथु समानथाला, मोनब्रै जोंनिया मा सोमजियोमोन? समानथाला सोमजियोमोन। बे मोनब्रै समानथालानि बाहागोफोरखौ बेवहाय जोंनो बुंनो खोन्थादों। तो थांनाय भिडिअ आं नोंसोरनो फोरमायखादों जे एक्स बिथ' वाइ बिथ'आ जेब्ला मोनसे गेजेर बिन्दु दानस'लायो अब्लानिया मा जायो? जोंना मोनब्रै समानथाला बाहागोआ सोमजियोमोन। गिबिखौ जों होनना बुङो जोङो गिबि जखायसे, जायखौ रमान हांखोजों से जखायसे होननानै लिरगोन। नैथियाव जाबाय नैथि जखायसे, थामथि आरो ब्रैथि जखायसे। अब्ला नै नाम्बारनि फिननाया बेबायदिहाय जायो। सेथि जखायसे, नैथि जखायसे, थामथि जखायसे आरो ब्रैथि जखायसे। बेनि उनाव 3 नाम्बार दङ बे दोंनै हांखोफोरा जेराव दानस'लायदों बे बिन्दोनि मुंखौ लिर। तो बे सोंथिनि फिननायाबो बेनि आगोलनि गिबि भिडिअआवनो दंखायो। जे एक्स बिथ' आरो वाइ बिथ' मोननैबो जिथु लोगो नांनाय बिन्दोखौ मा होननानै बुङो? जोङो बेखौ गुदि बिन्दो होननानै बुङो, जायखौ इंराजियाव अरिजिन। बेखायनो बेखौ जों केपिटेल अ बेजों दिन्थिनाय जायोमोन। अब्ला से नाम्बाराव थानाय 1, 2, 3 बे सोंथिसाफोरनि फिननायखौ निस्सय फरायसाफोरा मोनबाय। दानिया जों फैदो सोंथि नाम्बार 2। सोंथि नाम्बार 2आव मा दङ? जोंनो मोनसे सावगारि होनाय दङ। सावगारि 3.14खौ नाय आरो गाहायाव होनाय सोंथिफोरखौ लिर। नाथाय आंनि फालनिफ्राय फरायसाफोरनिसिम मोनसे खावलायनाय जे बेबायदि सोंथिया माब्लाबो एग्जामाव माब्लाबो फैया। दा मानो फैया बेनि जाहोना जाहैबाय बेवहाय बेबायदि मोनसे सावगारि दङ, फरायसाफोरा नायनानै ला। बे मोनसे सावगारि दङ। तो बेबायदि सावगारि जों मोनसे पेपाराव कुइसन पेपाराव सोंथि बिलाइयाव जेब्ला बेखौ आखिनो गोनां जायो अब्ला बे गोबां स्पेसनि गोनांथि जायो। बेनिखायनो जानो हानाय जे आं दिनैसिम जिथु मोनबोनायाव बेबायदि कुइसन फैफेरा, आरो बेखायनो जों सानो बेखौ स्किप खालामनाया मोजां जागोन। आरो जुदि फरायसाफोरा जुदिअ बेयो आनजादाव फैयाब्लाबो जुदि बेनि आन्सारखौ लुबैदोंब्ला आं होनो नागिरदों। 1 नाम्बाराव दङ, 2नि सायाव दङ बिनि थावनि बेसांफोर। फरायसाफोरा बे बिजाबखौ लानानै बेवहाय सावगारिखौ नायबानो जाबाय बि पइन्टआ बबेयाव दङ। अके,
अब्ला नायदो आं सावगारियाव जुदि बी पॉइंटखौ नागिरब्ला नुनो मोनगोन आं आगसिथिं नुगोन आगसिथिंजाय नुगोन थामहिनबा बे जाहैबाय जोंनि कार्टेसियान सिस्टेमनि बे नैथि जखायसेयाव दङ तो नैथि जखायसेयाव थायोब्ला जेब्लाबो एक्सआ माइनास जायो आरो वाइआ मा जायो प्लास जायो तो बेखायनो नायदो जों सानना दिहुनगोन बिआ बबेयाव दं आं बी सिम थांनो गोनांब्ला मा एक्स वाइखौ मोनबेसे मा सानगुदि बारलांनो गोनां जागोन सानबानो जाबाय नै 1 2 3 4 5 बेनि ओंथिया बी बिन्दोसिम मोनहैनो थाखाय आं गुदि बिन्दोनिफ्राय मा गासै मोन 5 सानगुदि बारलांनो गोनां जागोन तो बेखायनो मा जागोन बेनि एक्स नि थावनि बिसाना जागोन जेना -5 जागोन बेनि उनावहाय जोङो मा नांगौ y नि थावनि बिसान नांगौ दानिया जोङो -5 बिन्दोनिफ्राय जोङो सायाव y नि सायाव जों मा सानगुदि बारलांनो नांगोन अब्ला बेसेबां सानगुदि बारलांनांगोन नायदो बेवहाय जों गाखोलांब्ला मा मोनगोन 1 2 थामहिनबा y नि सायाव जोङो मोननै सानगुदि बारलांनो नांगोन ओके तो बेखायनो मा जागोन y नि थावनि बिसाना जागोन 2 जागोन तो बेखायनो बेनि आन्सारा जागोन b नि थावनि बिसाना जागोन -5,2 ठीक दं दाना 2 नम्बर क्वेश्चनखौ नाय 2 नम्बराव दङ जोंना c नि थावनि बिसाना मा जागोन c आ बबेयाव दङ गिबियावनो फरायसाफोरा दिहुनग्रोना लाग्रो तो आंनि सावगारियाव दङ बेवहाय c आ जोंनिया ब्रैथि जखायसेयाव दङ तो ब्रैथि जखायसेयाव जेब्ला थायो अब्ला मा जायो जोंनि थावनि बिसाननि माननि सिगाङाव जेब्ला मा जायो प्लास कमा माइनास जायो x निया प्लास जायो नाथाय y निया जेब्लाबो माइनास जायो अब्ला नायदो जों c बिन्दोसिम मोनहैनो थाखाय जों x y ख'आव मोनबेसेबां सानगुदि बारलांनो नांगोन तो बेयाव जों नुनो मोनदों जे 1 2 3 4 5 बेवहायबो मोनबा सानगुदि जोङो x बिथोनि सायाव जों बेबायदि मा थाबायलांनो नांगोन बेखायनो x नि थावनि बिसाना बेयाव 5 जागोन आरो बेनि उनाव जोङो c सिम मोनहैनो थाखाय जोङो y नि जिथु दानख'थाय दिगसिम सिंकिं जों थांगोन जेब्ला थाङोब्ला अब्ला बेवहायबो मा जागोन जोङो गासै मोनबा सानगुदि बेयाव बारनो गोनां जागोन बेखायनो y नि माना मा जागोन -5 जागोन बेनिखायनो 2 नम्बरनि फिननाया जागोन c नि थावनि बिसानफोरा जाहैबाय 5,-5 जागोन ठीक दङ दानिया आं 3 नम्बराव थांनोसै 3 नम्बर दङ थावनि बिसान -3,-5 जों सिनाय होजानाय बिन्दोखौ दिहुननो नांगौ जोंनो मोनसे थावनि बिसान होदों बे थावनि बिसानजों जोङो मा बिन्दोखौ दिहुननो नांगौ एबार उल्था से आरो नैयाव जोंनो होदों थावनि बिसानखौ दिहुननांगौ नाथाय 3 नम्बर होदों जोंनो जे थावनि बिसानखौ होदों नाथाय बिनि पॉइंटखौ दिहुननो नांगौ तो जोबोद इजि फरायसाफोरा जिंगासिनो नाङा गिबियावनो जोङो होनाय थावनि बिसान माननि सिगाङाव पजिटिभ नेगेटिभ जितु सिम्बल दङ बेखौ गिबियावनो जोङो नायग्रोनांगोन जों नुनो मोनदों मोननैबो माननि सिगाङाव मा नेगेटिभ दङ जेब्ला नेगेटिभ जायोब्ला अब्ला मा जायो जोंनिया बेयो थामथि जखायसेयाव जेब्लाबो मा थानायनि चान्स थायो अब्ला बे थामथि जखायसेयाव दङ जुदि थामथि जखायसेयाव दङब्ला जों थामथि जखायसेयाव थांगोन अब्ला नायदो फरायसाफोरा बे थामथि जखायसे बे अब्ला बे थामथि जखायसेयाव जोङो बै बिन्दोखौ दिहुनदो जाय बिन्दोआ मा -3,-5 अब्ला नायदो जों बेवहाय नुनाय मथे मा बेवहाय जोंहा इ बिन्दो दोङो दा इ बिन्दोसिम जों मोनहैनो गोनांब्ला x y ख'निसो आङो मोनथाम सानगुदि बारनो नांगोन बेनि उनावहाय आङो y नि बिथोनि सायाव आङो सिंथिंजाय माने y नि नेगेटिभ थिंजाय आङो मा मोनबा सानगुदि बारनो नांगोन तो बेखायनो जोंनिया इ बिन्दोआनो जोंनिया थार फिननाय जायो मानो होनबा इ बिन्दोनि थावनि बिसाना -3,-5 जायो दानिया बेनि उनाव आङो 4 नम्बराव थांगोन आङो थावनि बिसान 2,-4 जों सिनायजानाय बिन्दोखौ दिहुननांगोन दानिया नायदो गिबियावनो जों थावनि बिसान होनाय थावनि बिसाननि सिगाङाव जोंना पजिटिभ नेगेटिभ बेखौ जों नायग्रोगोन गिबियावनो 2 दोङो बेयाव जेबो गैया बेनि ओंथिया बेयो पजिटिभखौ बुजायो आरो बेनि उनाव 4 नि सिगां जोंना माइनास दोङो बेयो माइनासखौ बुजायो अब्ला बे मा जागोन प्लास माइनास जानानै दोङो अब्ला माबे जखायसेयाव जोंना प्लास माइनास जायोमोन स' बयबो मिन्थिखागौ जों मिन्थिनायाव बेयो ब्रैथि जखायसेयाव जेब्लाबो प्लास कमा माइनास जायोमोन माने x नि माना प्लास जायो नाथाय y नि माना जेब्लाबो माइनास जायोमोन अब्ला नाय बिजाबनि सावगारि मथे नैबेयाव बे जाहैबाय जोंना ब्रैथि जखायसे आरो ब्रैथि जखायसेयाव जोंना बे बिन्दोआ थागोन अब्ला बबे बिन्दोआ बे 2,-4 दानिया जोङो ब्रैथि जखायसेयाव जोंना मोननै बिन्दो दोङो मोनसेया c दोङो मोनसेया g दोङो तो c खौ जों दिहुनखांबाय दानिया जों g खौ दिहुनगोन अब्ला बेवहाय जोङो सावगारिनिफ्राय नायनानै नुनो मोनो जे g नि थावनि बिसाना मा जायो 2,-4 माब्रै जायो नों सानना नायबानो ओंखारगोन बेयो जों गुदि बिन्दोनिफ्राय अ निफ्राय जोङो x y खौ थाबायलाङोब्ला मोननै सानगुदि बारो बेनि उनाव जोङो g सिम मोनहैनो गोनांब्ला जोङो y अक्षनि सायाव थामहिनबा y नि
नेगेटिव डाइरेक्शनजों जों मा खालामनांगोन बेवहाय खायसे सानगुदि बारलांनांगोन नाथाय बेसेबां सानगुदि बारलांनांगोन जोङो बेयाव मोनब्रै सानगुदि बारनांगोन अब्लासो जों G पॉइंटखौ बा बिन्दोखौ मोनगोन बेखायनो जोंनिया मा जागोन 4 नम्बरनि आन्सारा जोंनिया G बिन्दोआ जागोन तो फरायसाफोरा निश्चय बुजि मोनदों दानिया 5 नम्बर क्वेश्चन दङ 5 नम्बर क्वेश्चन होनदो D बिन्दोनि हा खोन्दो थामहिनबा एबसिसा दा फरायसाफोरा मोनसे गोदान सोदोब मोनलायबाय बेयाव होनदों जोंना हा खोन्दो जायखौ इंराजियाव एबसिसा होननानै बुङो दा हा खोन्दोनि ओंथिया मा गिबियावनो जों मोनथिग्रोनाया मोजां हा खोन्दो माने जितु हास्रेंनि जितु हांखोखौनो बुंनाय जायो थामहिनबा एक्स अक्षखौ जोङो बुंनाय जायो थामहिनबा जोङो गुवारै जोङो जुदि बुंनो नागिरोब्ला हा खोन्दोनि ओंथिया जाबाय जेब्लाबो एक्स नि मानखौ बुङो जायखिजाया सोंथियाव जुदि हा खोन्दोनि मान दिहुननो गोनां जायोब्ला फरायसाफोरा जेब्लाबो गोसोआव लाखि बेनि एक्स नि मानखौ दिहुननो नांगोन अब्ला नायदो जे जोंनो बिन्दोखौ होदो जोंना D बिन्दो होदो D बिन्दोआ बबेयाव दं जोंना सेथि जखायसेयाव दङ नायनानै ला फरायसाफोरा बिजाबखौ लाफा फरायसाफोरा बिजाबाव मोजां नायबा बुजि मोनगोन बिजाबनि नैबे बेखौ जों सेथि जखायसे बुङोमोन तो सेथि जखायसेयाव जोंनिया दङ सेथि जखायसेयाव जोंना D बिन्दोआ दङब्ला बेनि हा खोन्दोआ मा जागोन बेनि ओंथिया मा D सिम जों मोनहैनो थाखाय एक्स अक्ष मोन बेसेबां सानगुदि जोङो बारनानै थांनो गोनां जागोन अब्ला जों जुदि मोजाङै नायो नुनो मोनगोन 1 2 3 4 अप टु 6 थामहिनबा जोङो मोन 6 सानगुदि बारनानै थांनो गोनां जागोन मोन 6 थाङोब्लासो जोङो D बिन्दोखौ मोनहैयो थामहिनबा एक्स नि माना जोंनिया 6 बेखायनो फिननाया जोंनिया जागोन 6 जागोन तो बुजिबाय बेवहाय y नि मानखौ नाङा गोसोआव लाखि जेब्ला जोंनो हा खोन्दो दिहुननो खोन्थायो अब्ला एक्स निल' मानखौ नांगोन y नि मानखौ माबोलाबो नाङा फैदो दानिया जोङो नेक्स्ट क्वेश्चन 6 नम्बर थांनि 6 नम्बर दङ जों H बिन्दोनि जानस'खौ दिहुननांगोन तो दानि बैसो 5 नम्बराव जोङो हा खोन्दो मोन्दोंमोन एबार जोङो 6 नम्बराव मा होनदों जानस' जायखौ जों इंराजियाव अर्डिनेट होननानै बुंदों दा जानस'नि ओंथिखौ गिबियावनो नोंसोरनो बुजायग्रोदों आं जानस' माने y अक्ष थामहिनबा y नि मानखौ जों जानस' होननानै बुङो बुजिदों दहाय बुंदोंमोन आं हा खोन्दो माने एक्स अक्ष माने एक्स नि मान एबार होनदों जानस' जायखौ जों अर्डिनेट होनना बुंदों बेनि ओंथिया मा y नि मान बा y बिथ अब्ला नायदो जोंना कुइसनाव दङ H बिन्दोनि जानस' H आ बबे जोंनि जखायसेयाव दङ नायनानै लादो जों नुनो मोनदों H आ जोंनिया थामथि जखायसेयाव दङ नायना ला H आ नैबे थामथि जखायसेयाव दङ अब्ला थामथि जखायसेयाव दङ अब्ला H नि y नि माना बेसेबां y नि थावनि बिसाना बेसेबां जेब्ला जोङो H सिम जोङो थांनो गोनां जायो अब्ला गुदि बिन्दोनिफ्राय y नि सायाव बेसेबांथा सानगुदि जों बारलांनो गोनां जागोन बा थाबायलांनो गोनां जागोन तो जों जुदि मोजां नायोब्ला नुनो मोनो गुदि बिन्दोनिफ्राय जों H सिम थांनो गोनांब्ला जों 1 2 3 मोनथाम सानगुदि बारलांनो गोनां जायो नाथाय बेयो y नि बबे डाइरेक्शनखि थांदो पजिटिभखि थांदो ना नेगेटिभखि थांदो जोङो मिन्थिगौ जुदि y नि बेलायाव जों सिंथिं थाङोब्ला बे जेब्लाबो नेगेटिभखि थांनाय जायो अब्ला बेनि माना जेब्लाबो y नि माना जागोन -3 तो बेखायनो जोंना 2 नम्बरनि फिननाया जागोन H नि जानस'आ जाबाय -3 थिग दङ दानिया जोङो 7 नम्बराव फैदो L बिन्दोनि थावनि बिसानफोरखौ नांगौ अब्ला L बिन्दोआ बबेयाव दङ गिबियावनो नायना लाग्रो L बिन्दोआ जोंनिया मा गिबि जखायसे आरो नैथि जखायसे बे मोननैनि गेजेराव दङ थामहिनबा जों बुङो जुदि थारै बुंनो थाङोब्ला जों माबेयाव दङ बेयो जे y अक्षनि सायाव दङ अब्ला नायदो जोङो जेब्ला बे L बिन्दोसिम थांनो गोनां जायो अब्ला जोङो गुदि बिन्दोनिफ्राय जों x अक्षनि सायाव जों मोनसेबो सानगुदि थाबायनो गोनां जाया मोजाङै फरायसाफोरा गोसो x अक्षनि सायाव जों मोनसेबो सानगुदि बेयाव जोङो बारनो गोनां जाया बेखायनो x नि माना जेब्लाबो बेयाव 0 जागोन दाब्ला y नि माना बेसेबां जागोन बेयाव जोङो y नि मानखौ दिहुननो गोनांब्ला जों L सिम थांनो गोनांबा y नि पजिटिभ डाइरेक्शन थामहिनबा जों साथिं थांगोन जेब्ला जों साथिं थाङो अब्ला बे पजिटिभ जायो आरो बेसेबांथो सानगुदि बारलांनो गोनां जायो बेयाव गासै मोनबा सानगुदि बारलांनो नांगोन बेखायनो y नि माना मा जागोन 5 जागोन x नि माना बेसेबांमोन 0 मोन y नि माना 5 मोन तो बेखायनो फिननाया जागोन जोंना 7 नम्बरनि फिननाया जागोन L नि थावनि बिसानफोरा जाबाय जोंना 0,5 जागोन थिग दङ दानिया फैदो जों बे दिनैनि जोबथा सोंथि जागोन दिनैनि भिडिअनि जोबथा सोंथि बे जाबाय सोंथि नम्बर 8 जागोन
m बिन्दोनि थावनि बेसानफोरखौ दिहुननो नांगौ थ' फरायसाफोरा हागोन ना बेखौ दिहुननो m बिन्दोआ बबेयाव दङ नायनानै ला दा m बिन्दोआ जोंनिया दङ बेयो नैथि जखायसेयाव दङ नायना ला नैथि जखायसेयाव दङ नायनानै ला बे नैथि जखायसेयाव थानाय m बिन्दोआव जों थांनो गोनांब्ला जोङो मा x अक्षनि सायाव जों आगसिथिंजाय थामहिनबा नेगेटिभ डाइरेक्शनखि जों थांनो गोनां जायो बेखायनो जों जुदि गुदि बिन्दोनिफ्राय जों m सिम थांनो गोनांब्ला 1 2 3 जों मोनथाम सानगुदि बारनो गोनां जायो आरो जोङो x नि नेगेटिभ डाइरेक्शनखि थांदो बेखायनो बेनि माना जेब्लाबो नेगेटिभ जागोन बेनिखायनो फिननाया जागोन जोंनिया x आ जोंनिया मा जागोन -3 जागोन दाने m सिम थांनो गोनांब्ला जोङो y बिथुनि सायाव जोङो मोनबेसेबां सानगुदि बारनो गोनां जागोन बे मोनसे सोंथि जाहैयो दा फरायसाफोरा निश्चय नुनो मोनदों जे m बिन्दोआव जों जेब्ला थांनो गोनां जायोब्ला y बिन्दोनि y अक्षनि सायाव जों मोनसेबो सानगुदि बारलांनो गोनां जाया साखिंबो थांनो नाङा बा सिंथिजोंबो जों थांनो नाङा बेखायनो y नि माना बेयाव 0 जायो थ' बेखायनो जोंनि फिननाया जागोन जोंना m बिन्दोनि थावनि बेसानफोरा जागोन जोंनिया -3,0 थामहिनबा x निया -3 आरो y निया 0 जागोन थिग दङ अब्ला फरायसाफोर जों भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन बेखायनो आं दिनै बेयावनो दोनथ'बाय जों बेनि थामथि भिडिअआव जोङो गुवारै सावरायबावगोन दिनै एसेयावनो फोजोबनाय जाथ'बाय गोजोन्थों।